everyone, welcome to my Ringki Muchahary YouTube channel लोगोफोर दिनै आंनि गोदान भिडिअ गासिखौबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंसिनिसिम बरायहरनाय थालायबाय लोगोफोर दिनैहाय मा ब्लग बानायलायनाय जायो लोगोफोरा इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ आरोना आरो मोजां मोनोब्ला जुदि लाइक खालामनानै गालांबानो जाबाय आंनि भिडिअखौ बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामहैनोसै ओमफ्राय मा खालामदो बुरैया लोगोफोर नायदो आंना उदैया मार गाज्रि जादों आरोना ओमफ्राय बेखायनो आङो बे मानिमुनिखौ लोंनो नागिरदों आरोना बाथोन रखम देग्लिनानै सेबनानै लोंनांदों आरोना नैयाव दै लाबाय सेकनि लाबाय ओमफ्राय बेयाव आलौबो होआखै आरोना जेबो होआखै इयाव मात्र इदिल' गोजा आरोना ओमफ्राय बेखौ लोंनो नागिरदों आरोना आङो दैजों माबा गलायनानै बिराद उदै बया जादों आरोना आंना ओमफ्राय बेखौनो लोंनो नागिरदों आरोना आङो माजों हामगोन माजों हामा जागासिनो उदैखौ उदै बया जादों उदै गाज्रि जादों एसे ओमफ्राय बेखायनो बेखौ लोंनो नागिरदों आरोना देग्लिनानै रानिं खालामनो थाङिनि सिगाङावनो लोंनो नागिरदों आङो दायो माबायदि खालामगोन बुरिखौ नायबाय थादो लोगोफोर बाथोन रखमसो जादों नामाब्रा बाथोन जायाबालाय बेखौ सेबनांगौ नालाय आलौ होबानो जायो फाग्ला जागोनलै बेथोनोबो दैया बाराद्राय जादों एसे खम खालामबाव गारिबा दे दा मोनायाव थांनो हागोन जाबाय ओमफ्राय जानानै सेबबाय सेबनानै संख्रि एसे लगायबाय साखिनाय गोदैसो लोंनाय सासेया लोंग्राया आं जिबाबो लोंनानै नायो थैनागोनसो आं लोंबा थैलाबायो लोंबानो दैसो दा एसेबाव संख्रिखौ आं लोंनो हाला बिदिबा नायनानै जाबाय खोमा दे गोखामोनखायो आं जाबाय मानि मुनियालाय गोखा नङा बाद्रि लेवायाबोथ' मा गोखाखा हिट जाबाय ओमफ्राय बहाय आपेल बुरियानि लोंबायानोसै आरोना लोगोफोर फुंनि बा साखो हुखुमालायो माथो लाखुमालायो सैताना गावा बुरजा लादों नालाय सिखाव बियो सैतान साला आंसो बांसिन जानांगौ दा आंनासो आलाय माथो इमान खम आंनालाय आलाय माथो इमान खम बेखौ आं मोननो इमान खम होदों साखो आं नांबावगोना साखो सालोंनायनि दावराव आरोना फुङाव लोगोफोर गथ' गोरलैसो फुंनियाव दावरावा ओमफ्राय नै लोंनोसै आरोना ओमफ्राय दसे थानानै रानिं खालामनो थांसै नै लोगोफोर आलु बाथोन ओमफ्राय दाउ गेरगुवामोन आरोना इयो ओमफ्राय दाउदै एवनाय ओमफ्राय दालि रुनाय आरोना दालि रुनाय फुङाव जायाखैमोन आङो बेलासिनि संखाबाय आरोना ओमफ्राय फुङाव जायैखाय संनानै जाखाबाय बेनिफ्राय नै ना लाखिदोंमोन आरोना नाखौ सायथ'गोन आं ओंखाम जाखांनानैसो नाखौ सायसिगोन गाइखेरखौबो फुदुंखांबाय ओमफ्राय दालि संखांखाबाय आरोना रुदोसो हनै मालाय जाखुमाबायना आरोना हाफपेन्ट बुरिया नै नायनि जानायखौ नायनोसै माखो इस नामा दं नायनि लोगोफोर माने फुंनि ओंखामखौनो जाथ'वाखै आरोना इयो आंखौसो नेबाय दंमोन आरोना ओंखाम जानो ओमफ्राय दायो जाबाय आरोना इयो सानजौफुनिबो संगासिनो ओमफ्राय दायो फुंनिखौबो जाहोलांगासिनो आरोना ओरैबायदिखा आरोना इयो आंनो जाग्राखै नों मानो मब्ला मोनजाग्रोनांगौ ओंखामखौ माइलाय दद' दा जागोनलै नों दौनायखौ जाया आं ओमफ्राय नै लोगोफोर बुरिया मा मावगासिनो लोगोफोर नायदो बुरिया सान्दुं गोसायाव आरोना सान्दुंआबो अयथासार गोसा आरोना ओमफ्राय नै रसा लानानै अमा खाहैनो नागिरदों आरोना इयो आङो बारियाव थांफानि बुरैसो इयाव दं आरोना अमाया ओमफ्राय दायो अमाखौ एगारदोंमोन आरोना इयो ओइ नैबे फुख्रियाव गादी लानो एगारदोंमोन आरोना ओमफ्राय गादिखौबो लाखांबाय आरोना गादिखौबो लाखांबाय ओमफ्राय बुरिया दा अमाखौ दिरुङा खान्दा जादों जाहैबाय ना जदो दिरुङा जदो वाव
ओरैबायदि थान्दाखा आरोना जायगाया ओमफ्राय बुरिया नै अमाखौ खागासिनो आरोना अमा माखासे फिसा जादोंमोन आरोना नै अमायाबो देरबाय देरनायालाय ओमफ्राय आदार जायाखै दै लोगोफोर आदार जाथ'वाखै दासान्दि नुहुरानो बुरिखौ बा दंफाङा ओरैबायदि थान्दा आरोना अयथासार एसि बायदिसो दाने दंफाङा बियो ओमफ्राय नै आदार लाबोदों आरोना बुरिया नै अमायानि सालाय दिहुनदो सालाय बया गोलाव गोलाव अमायानो सालायानो बया गोलावखा आरोना जाना ओमफ्राय सालाय दिहुनबाय थायो अमाया जाना ओमफ्राय आदार लाबोदों नै बुरिया आदार होथोसै आरोना आदार उखैबायबो बिसोरो बिराद बेरायनो ओमफ्राय दंफां माखासेयानो सेफायबाय आरोना खावसे बियो बेयाव दंमोन मार खोमसि जालायोमोन ओरैबायदि थान्दा जाखादों आरोना बेयाव दसे जथ'बाय आरोना आं बुरिखौ अमा आदार होनायखौ नायबाय आदार होगासिनो आरोना बुरिया नै माबा अमानि आदार होग्रा फारामनि अमानि आदार होग्रा बायदि नुखादोलै बुरिखौ जानिखौ नों आंखौ बिदि बिसिबाय थाबानो जागोन अमा आदार होयैनो अमा बादार अमा फाराम खालामनानै अमायानो गिदिर फिसा जाजोबदों आरोना 3,000 मासेयाव 3,000 उनाव 4,000 अमाखौ नायदो माबायदि बेवहाय स्टाइल 5,000 हरगोन ओरैबायदि स्टाइल जादों अमाया बुन्दिखौ सारिया माबा 3,000 हरगोन ओमफ्राय बुन्दाखौ 5,000 है आदार दानि दिन नामा आदारानो जायाखै अमाया बिदि होनना हामखायो नामा सोरबा आदार गैलाय आदार जानाया लोगोफोर नायदो अमानि आदार जानाया माबायदि जादों उन्दुलायबावदोंसो आरोना बिमाया आदार जागासिनो ओजोंहाय इसोरो जलायनानै उन्दुलायनानै आदार जागासिनो आरोना खावसेया ओजोंहाय टेव ओइजों दं ओजोंबो खावसे आरोना ओजोंबो खावसे अमाया बारा एसे गैखाया आरोना 7तासोल' जागोन जाना अमाया 6ताल' आरोना जानि अमाया 6ताल'थार जादों फार्स्ट टाइम आरोना एबारसो फार्स्ट टाइम जादों नालाय ओमफ्राय खम जादों आरोना अमाया जाना लोगोफोर आदारा गैला नै जोब्बाय इसोरबो होगासिनो ओजों माथाम दं आरोना ओइ फारसेजों माथाम ओमफ्राय नैजों माथाम होगासिनो जानाया एन्जार नुखादो आदार जानायखौ मारै नुखादो ना जलस्ति बायदिसो नुखायोना लोगोफोर भिडिअआ बेखिनिसै आरोना लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो एन्ड खालामनो सानबाय आरोना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो गावसिलाबायना होदो लोगोफोर इन्टारटेनमेन्टआसो गावसिलाबायनो होनोरा आंना गावसिलायना आरोना एकदम गोजा कालारखौ गोसोम खालामनाबानो जाबाय लाइक खालामना लोगोफोर साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लागान मोनलायगोन लोगोफोर